नै आफेला थुख्लु थुख्लु मैयाहाय लाबोदोंमोन आरो जोङो। ओमफ्रायो फ्रिजआवहाय दोननानै दोनदोंमोन आं मैया। ओमफ्राय बिराद गुसु जाबाय दायो, बिराद बिराद साइजखा आरोना, प्लाम फिथाइफोर बायदि नुलायो। ओमफ्रायो माबायदिथाय टेस्टफोरा नायनि। गोजा जाखौनो जानोसै। जा साइज नुखादोंना थुख्लुख्लुनो। मा माने माला गाबोन जागोन गाबोन जागोन मोनगासिनो आरोना आं बेखौ जानो थाखायनो फ्रिजआव दोनदोंमोन नालाय। ओमफ्रायो जेनेबा फुङावहाय बिदि फिथाइ सामथाइ जाबा देहाया थाजिम जायो। ओमफ्राय नै ओरैनोथ' दालाला जाला जोब्बाय, फुंला जोब्बाय। ओमफ्राय जानोसै दायो फार्स्ट बाइट। गोदैथ'। ओमफ्रायो आपेलफोरखौहाय आङो बै बालानि थायोना मोनसे काश्मिर नामा, आं बिदिखौथ' मिथिया, बै बालानि बायदि थायोना मोनसे, बे मिखि मिखि मोनजाग्रा, बिदिखौ बारा जानो सुखुवा। ओमफ्राय बिदि ख्राव होयो आरो। ओमफ्राय आं बेखौ खिथिनो सानदों, आंनि फेभरेट सनपाप्रि। गोबां दं आरोना बेयो। बे जाहैबाय इलाइचिनि। ओमफ्रायो माबा दङ, माने बहुद भेराइटिस दङ फ्लेभारा। हानिनिबो दङ, घिनिबो दङ। मोनामनायजों टेस्टआ बरिया बेना। ओमफ्राय इलाइचिनियाबो, माबा इलाइचिनि, घिनियाबो बिराद गोथाव, हानिनियाबो गोथाव। ओमफ्राय बहुद दं आरोना। ओमफ्राय नोंसोरो सनपाप्रि सोर सोर गोथाव मोनो कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना, माने खिथाहरबानो जाबाय आरोना। आरो जाफेरदोंना जाफेराखै। बाय बाय।